रुको जरा, सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं करने का। सल खबर जोंनि बैसागुनि फोरबोनि गामिनि बादायलायनाय खेला बे रसा बोलायनाय हिन्जाव आरो बुरि एबा हाबा जानाय मोनसेखे हाबा जानाय आरो मोनसेखे हाबा जायो मिक्स तारमाने मिक्सबो दं। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुजि मोनदों, मा बुंनो लुगैयो, मा मेसेज होनो लुगैयो, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हा लोगोफोर। इदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।